गिबियावनो खुलुमबाय मेडाम। खुलुमबाय। जों खोनानो मोनदों जे जिहेथु जों नुदों समाजारि बिजोंजों लोगोसे नोंथाङाबो नोंथांनि प्रफाइलाव लिरदों जे मानगोनां बिथां NDFBनि गायसनगिरि बिथां रन्जन दैमारि सारखौ बे समाव सिजन कर्टनिफ्राय मोनसे दाय गैयै मोनसे फोसावबाय। बे बेसेबां सैथो आरो लोगोसेनो माबायदि जानानै दं? गुवाहाटी सेसन कर्टआव थानाय बे केसा गोजाम केसमोन 93-94 नि केस। स्पेशल अपारेशन इउनिटनि आन्दारावहाय केस होननानै बुङो। बे गोबाव सोलिनायनि उनावहाय मैया फाइनाल जाजमेन्ट जाबाय। बे फाइनाल जाजमेन्टजों बिसोर गासैबो एक्टिभ जाबाय एबा दाय गैया होनना फोसावजाबाय आरो केसा मैयानिफ्राय जोब्बाय। बेयावहाय आदा बियार नाब्लाल' नङामोन, आल्फानि गोजौ थाखोनि 10 लिडारफोर दंमोन। गासै आदाखौ लाफानानै 10 गासैबो एक्टिभ जाजोब्बाय एबा बे केसनिफ्राय दाय गैया होननानै फोसावजाबाय। बेयाव दा आसामाव आदाहा जेसेबां केस दंमोन गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवहाय गुबुन गुबुन थानानि सिङावहाय गोबां केसफोर दंमोन। बे मोनफा जोबबोनानै इभेन जादा केसफोर दङ बेफोर गासिबो जोबनानै बे मोनसेयाल' दंफैयोमोन। ओमफ्राय मैया बेबो जोब्बाय। दा स्टेटनि कर्टनि आन्दारावहाय जेबो केस गैलिया, क्रिमिनेल नन क्रिमिनेल। ओमफ्राय दा मोनसेल' बाखि दंसै CBI केस। बेखौ जोङो सुप्रिम कर्टआवहाय एपिल खालामनानै दोनदों। बेनि थाखाय बेल हियारिं थांनाय 20 नभेम्बराव जानो गोनांमोन। सिगां डेट होखानाय मथेब्ला बेखौ लिस्टेड जायासै सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिस सोलायनायनि थाखाय। दा आरो लिस्टेड जाफिनगोन बे समफोर शुक्रबार 29 नभेम्बर खालि आदाखौ लाफानानै गुबुन साबा बिसोरनि बेल हियारिंआ सुप्रिम कर्टआव समफोर जागोन। मेडाम मोनथिनो लुबैगोन जिहेते मानगोनां बिथां रन्जन दैमारिजों लोगोसेनो आरोबाव जिहेते दंफाबावोमोन जोंनि रेकर्ड बायदिब्ला 56 जन बेखिनि दं। बिथांमोननि केसफोरा माबायदि सोलिदों मेडाम? ओरैनो CBI केसाव आदामोना 6 जन दङ, खिन्थु बाखि जेसेबां आद्रा दङ गासिबो मिया केसावहाय दङ। आं इनफरमेसन मोननाय बादिब्ला मिया केसनि जायफोरा मिया केस दङ बिसोरनि केसखौ दा स्टेट पुलिसनो ट्रेन्सफार खालामसिगोन, जाहाथे स्टेटनि सिङावनो बेखौहाय रिजल्भ खालामनो खाबु मोनो, गोरलैसिन जायो। बेयावहाय दा सेन्ट्रेला बेखौ गनायथि होबाय होननानै आं मिन्थिदों। मैयासो आं खबर मोनदों। बेनिफ्राय दा गासिबो जुजा जागासिनो जिखिनि प्रसेस खालामनांगौ आरो बे प्रसेसा कमप्लिट जाबानो स्टेटआव ट्रेन्सफार जासिगोन आरो स्टेटआव ट्रेन्सफार जायोबा बेनिफ्राय उदां जानाया गोरलै जासिगोन। बे मथे थांनाय सेप्तेम्बराव गभर्नमेन्टजोंबो फुललि सावरायनाय जाखादोंमोन आरो थांनाय बे दाननिनो 5 अक्ट'आव जोंबो दिल्लीयाव थांदोंमोन। फरामेट एक्सटेन्डिंजों लोगोसे बेयाव डिटेल सावरायनाय जादोंमोन। दा बेनिनो मैया खौरांखौ हरदों जे बेखौ बिदि खालामनाय जाबाय आरो गुबुन स्टेटफोराव थानाय केसफोरनि बागैबो लिरनानै बेफोरखौ गुबुन स्टेटनिफ्राय लाबोनो थाखाय बेनि थाखायबो फैगौ डिसेम्बर दानाव जथुमा जानाय जागोन गभर्नमेन्टनि साइडनिफ्राय गुबुन स्टेटजों बेखौ इनफरमेसन मोनदों। ओमफ्राय दा CBIनिया आदाजों लोगोसे बिसोर गासै 6 जन आरो बिसोरनि बेल हियारिंआ समफोर जागोन आरो जुदि हियारिंआ मोजां जायोब्ला बेल मोनोब्ला बिथांमोना गोबां अखानि सिङाव फैगोन। बेखायनो आसा खालामो, आरज गाबो, मिजिं खालामो जे समफोरनि हियारिंआ मोजां जागोन। जिहेतु बर' रायजो राजाफोरानो बेखौनो लुबैदों जे मानगोनां बिथां रन्जन दैमारिनि जे गनाय बा उदां अख्रां फारसे फैनायनि जे लामा बेखौ बयबो लुबैदों। दा बे बिथिङाव नैबे जिहेतु नोंथाङा बुंदों समफोर जे मोनसे बेल हियारिं दङ CBIनि, दा बेसेबां पजिटिभ फैनायनि लामायाव दङ?
जोंनि नोजोरावथ' दिनैसिम पजिटिभावनो दङ। जों कनसार्न मानसिफोरजों कनसार्न बिफानफोरजों सावरायनाय बादिब्ला गासैबो थिगानो, खिन्थु बुंनो हाया कर्टनि खोथा। जों मिथिगौ रायजो राजाफ्रा बयबो लुबैदों, आसा खालामदों, हारिनि मानसि हारियानो लुबैदों। हारानाब्लाल' नङा, बिथांजों लोगोसे जेसेबां दं बयबो उदां अख्रां सिङाव फैजानो लुबैयो बयबो। जोंबो गोसोजों गोरबोजों लुबैयो, आरो बेनिफ्राय जेसेबां हायो जों सान हर एसेबां माने जाय कनसार्न अथरिटिफोरजों सावरायनांगौ, जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ जोङो खालामबाय थादों। आरो आसा खालामो बिथांमोननि कअपारेसनाव गासैबो थिग थाक जागोन होननानैहाय। बे समाव नोंथाङा जिहेतु बर' रायजो राजाफोरानो बे समाव मोनसे गोनो गोथो थासारियाव दङ, थामहिनबा बे समाव गोबाङानो जे नैबे बिथिंखौ लानानै मोनसे सोंलु जाखांबाय थादों जे थारैनो गमारगोन ना गमारा, बे मोनसे सोंथि जाबाय थादों। नैबे समाव बर' रायजो राजाफोरखौ नोंथाङा बे समाव माबाफोर फोरमायगोन नामा? गमारगोन ना गमारा बेखौथ' नों आंहा बुंनो हानाय बाथ्रा नङा। नंगौ। खिन्थु गहोनो थाखाय जेसेबां मावनांगौ, जि लामाजों थांनांगौ, माबेयाव सोरजों सावरायनांगौ, माबादि राहा लानांगौ, बेखिनिखौ जेबो नागारनाय जायाखै, खालामजोबनाय जादों। जाखि गोजौ गाहाय जेरावखि जि खालामनांगौ गासैखौबो नाजानाय जादों, मावनाय जादों। बिनि उनाव गनाय गैयिया बे जोबथा कर्टआवसो थागोन। बेनिफ्राय जों रावखौबो आसा होनो हाथारा जे गमारथारगोन समफोर बा गवा होननानैबो जों बुंनो हाया। खारन जोंनिफ्राय जेसेबां नाजानांगौ, जेसेबां मावनांगौ, जों सानहर थाद'आलासिनो माने सोरबा उसुबिदा मोनब्लाबो, सोरबा गाज्रि मोनब्लाबो, जों गावबो उसुबिदा मोनो, थेवब्लाबो जों लाजिनाय उसुबिदाफोरखौ दोननानै जों सान हर मानसिखौ कन्टेक्ट खालामदों, आपडेट होदों, सावरायदों। माने बिथांमोना जि इन्सट्राक्सन होदों जों बेखौ मावदों, जेराव थांनो होदों थांदों, जोंनिफ्रायबो जोङो बहा मा मिन्थिहोनांगौ मिन्थिहोदों। बेखिनिखौ माने जेबो लेप्स दोनाखै जोंनि साइडनिफ्राय। बेनिफ्राय रायजो राजा बादि जोंबो दा आसासो खालामनानै दङ, जाय मोजां फिथाइ मोनो। आरो रायजो राजाब्लाबो आर'ज गाबगासिनो दङ, गोसोजों हास्थायगासिनो दङ। बेवहाय सानो जे इसोराबो बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्रांनि सिङाव लाबोगोन। जोबोदनो साबायखर थाबाय जे नोंथाङा जाखिनि मानगोनां बिथां रन्जन दैमारिनि सायाव जाखिनि नोंथाङा फोरमायथिनो हाबाय, रायजो राजाफोरनो फोरमायथिनो हाबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों। थ' जोबोद साबायखर थाबाय मेडाम, बे सम दान्दिसे सम साबायखर थाबाय।